दासिम थाबायनो रोङाखै मा खादो होमबालाय आबै थाबायबोयो गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर ओमफ्राय नानिनि लोमजानाया एसे मोजां जाबाय लोगोफोर दायो आङो न'आव थांनो नागिरदों नानिजों आंजों थांब्रबनानै फैनानै ओरैबायदि लेंहरगासिनो आइया ओमफ्राय नायनो लुगैदोंनो नानिनाबो एग्जाम जानोसै थांनानै फैफिनगोन आरोना 11टा जानोसै टाइमा जल्दि 11टानि गारिजों थांसै 1टायाव सहैसिगोन थांनानै दसे जिरायनोसै 3टासोनि गारिजों फैफिनसै आरोना स' लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम ओमफ्राय आइया माबायदि जाखो आं एसे देखायगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबावदो लोगोफोर नङाबा मिन्थिनाय नङाना जे आं मा देखायो मा देखाया ना आरो जायफोरा जोंहानि आइखौहाय सोंबाय थादों जे नायनो लुगैदों माबायदि जादों होननानैहाय स' स्पेसियेलि बिसनि थाखाय आरोना स' बिदिब्ला थ'फाबाय थादो ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना लोगोफोर लाइक कमेन्ट शेयारबो खालामनानै होलांदो स' बिदिब्ला थ'बाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे ओमफ्राय हासबेन्डआ थाङा आरोना हारसिं थासिगोन बेसेरा ओंखाम ओंख्रि संफैनोसै आङो सनानै आंजों रेडि आरोना स' थ'बाय थादो होमबा लोगोफोर बास स्टेन्ड मोननोसै नै ओरैबायदि दै गोजाजोबना नै बे सेन्देलखौसो गाननानै फैदों आङो होना गारि आनथे दै गोजाजोबनाय लामायानो साफा टटेलि बास स्टेन्ड मोनफैबाय नै जोङो टिकेट दाननांगोन अबे थांग्रोगोनथाय बङाइगाव बासआ औ न'आव थांनि औ नैबे अबेयाव थांगोनथाय मिन्थिया आरोना नैबेसो थांगोन खोमा 11टायावसो खारखागोन खोमा फाक्कानो गारियानो टिकेट दानना लानि काउन्टारावहाय टिकेट मोनसे लायाफा न'आव थांना नैबेनो थांगोन ना नैबेजों बै गोलाव आदायावसो थांनो ओंखारनाया लोमजादोंसो लोमजागासिनो एसे मोजां जादों दानो फैफिनगोन आङो टिकेट लाबाय लोगोफोर नैबे गुवाहाटीनि बासजों थांसै खुसा नायरे काकु दादा गुवाहाटी যাব না এইটো गुवाहाटी बास ना स' लोगोफोर बासाव गाखोबाय जोङो ओमफ्राय बेकग्राउन्डआव ओरैबायदि गान दामगासिनो दंमोन ना गुवाहाटी बास ना मानि बयबो बरिं मोनो लामा गोजान थांनाय ना बिनि थाखायनो मानि गान दामदोंमोन आरोना लोगोफोर बेखायनो गाज्रि मोननांला आरोना जोङो ओमफ्राय फुरा गान दामगासिनो दं बेकग्राउन्डआवहाय गुवाहाटी बास आरोना बियो मानसियानो गैया खालि जादों दासो गुरफेला मोनहांहां जादों मा बेबि थांगोन स' लोगोफोर माने बेबि थांखौ थांनो लिंहैदोंमोन दे सेकारा ओमफ्राय बियो फैयाखै मानो होनब्ला बिनि हिन्जावा अलरेडि बासाव दंखायो ओमफ्राय गैया सानदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय उनाव गाखोबाय नै बियो सुगाव मोनबाय नै बैयाव गान दामगासिनो मोजाङै भिडिअखौ बानायनो मोना बेकग्राउन्डआव फुरा मिउजिक सोलिबाय थायोना बेखायनो मोजाङै ब्लग लानो मोनाखै दे लोगोफोर सनालिखौ गारबोनांगौमोन ना गारबोआ दादाजों दायो काजलगाव मोनफैबाय लोगोफोर चलो दादा এখানে থাকে গেল আমার ঘরে আছে কোনখানে ঘর বাসুয়া ও আইদা খাস কথা मोनफैबाय लोगोफोर दायो जोङो टट' लाबाय लोगोफोर ओमफ्राय न'आव थांगासिनो दं आरोना बेनिफ्राय बांद्राय गोजान जाया जायफोरा नुदों बिसोर मिथिखागोन आरो
ओमफ्राय लोगोफोर थांग्रोबाय थानोसै बिदिनो थाबायनो बाबाय बेखायनो टट'जों थांसै ओमफ्राय सिगांनि बायदि नंलिया जोंनाबो कासकट्रिया माने बहुद डेभलप जाबाय आरोना सिगां जेरखममोन बेबायदि गैला आरोना जों उन्दै उन्दैयाव नुबोदोंमोन दा माने गोदान गोदान दखान जाजोब्बाय बेबायदिनो जायगायानो आलादा जाबाय आरोना बोरैबा आलादा नुसै आरो ओमफ्राय नैबेयो बेवहाय जों आङो फार्स्ट बेयावनो थाइखान्द सोलोंदोंमोन आरो दै ओमफ्रायो फुरा गासै जों दखान सोलोंफुबाय थादों बे समाव बन्द' खालामनानै दा आरो गोदान बेयावनो सोलोंफिनबाय आरोना सम थांबाय थानोसै हारसिं थाबायनो रोंलायथारबाय आरो जोङो हारसिं थाबायनो रोंनायखाय न'आ लांखाव नालिया मालाय अनजाथारबायहाय बिमाजों हा नालि खनसे फैबानो जायो आरामनो गरमाव बाबायानो आमफ्राय बोलादो नोङो बाबा माबा फैयो फैयाय नै दङ मैयानो मा होदोंमोन बेखौ ओरैनो हरनांगौ बेखौ आं बुसिखांसै आइया मालाय थाबायनो रोंबायनो हारसिंनो जि मोजांनो आंनि फिसा मोजांनो गुजुदों जाया ओंखामखौनो एसे मेट जाबा दा फैसै बिदाजों थाबोदो होनबाय आङो फैफाथारबाय लिसुआ ओरैबायदि बुरजाखा बेखौबा खादो होनबालाय आबै न'आव लाना थांसै नै बेखौहाय आबैया माखासे खाना दोनदोंमोन माखासे आं दासो खाबाय नैखौ खाना दोनदोंमोन आबैया ओमफ्राय नै बिसोरखौ आं दासो खादों नालाय नै जा मोजां मोजां खानानै लोदो लोदो खा नालाय नों खाना दोनाखै न'निया बुरिया दहायबो फाथै लायनो थांबाय सोर फुंखाया लिसु गैला नोंनावबो हा जाहोनो हायामोन बे एफा बुरजाखौ खादो थांसैबो लोगोफोर ओंखाम जाखांबाय ओमफ्राय थांसै आरोना बारा रायलायलां दा रायलायहरनोसै फन हरना रायलायहरखायो आंहा मबाइलानो बेनाव गैयामोन आं जोबोद रायलाया मानसि सोरनावसो दंमोन खामानिया ए आं मैया फन हरबा दानहरखादोंसो फनखौ ओमफ्राय खामानि मावदोंदां सानबाय आं नानिया नै गोलांनानै एसे ओंखाम जादों जाखांबोथारदों आङो एसे जादो होननानै हा दिरुं टाइमाबो 3था जानोसै ओमफ्राय थांफिनसै आरोना नङाबा दा 4थायाव लास्ट बासआ माने लास्टबाबो लास्ट नङा आरोना गुवाहाटि बास मोनो मेरलानो होनबाबो आंहा मोनाहैब्रैगोन ना बेनि थाखायनो आरोना स' ओमफ्राय जोंनि आइखौ बयबो सोंबाय थायोमोन ना माबायदि जाखो मोनो औ मोनाबाबो मोनो मोननाया गुवाहाटिनिफ्राय फैनाय ओमफ्राय होनबाबो उन्दै लानानै मोना आरो ओंखायनो ओमफ्राय जोंनि आइया मोजां जासिनबाय आरोना नुखाबायना नोंसोरो थाबायनो हाबाय आरोना हारसिङै ओमफ्राय एफा एफा मोनसे मोननै गावनि नांगौफोरखौ थिखोनानै लानो हासै थाबायनानै गावबा हाया आरोना मोनलेले हारसिं आराम बिदिनो रायलायो आरोना रायलायनोबो रोंबाय हारसिं थाबायबोयो थाबायनो हाबाय आरोना हारसिङै ओमफ्राय माने बहुद मोजां जाबाय आरोना सिगांनिफ्राय साबसिन मोजां जाबाय ओमफ्राय माने रायलायनायफ्राबो रायलायनो हासै ओमफ्राय खानाया एसे रज'नो नांबावगौ आरोना बे माबानायाव हनाया ओमफ्राय दा गावहा बेखौनो बोरैबा मोनो ओमफ्राय सिखाख्लुबनानै लाबाय थायो आरोना उसुबिदा मोनो ओमफ्राय लाफेराना बियो दाथ' थाल थाजोब्बाय सिगांनि बायदि नंलिया बेनि थाखायनो आरोना स' बयबो सोंबाय थायो नोंसानि आइया माबायदि जाखो होननानै ओमफ्राय आंबो फैनो मोनैया बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय बै बारावबो खेनसे फैनो नागिरनायाव नानि लोमजानानै फैनो मोनाखै ओमफ्राय एबारनियावबो बिदिनो जाबाय ओमफ्राय एसे दा हामनायखाय लाबोफाबाय आङो ओमफ्राय बिदाजों गारबोनो सानदोंमोन ओमफ्राय बिदाया अबेबा थांनो अबेबा मायो ओमफ्राय उन्दै मानसि नायनो हास्लाबनाय नङा होननानै आं लाबोफानाय जाबाय आरोना बासानो फैयाखै दाबो गंसेबो लोगोफोर रायलाय होनलाय माला टाइमा जाखो फात्ता मोनासै बिनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबाय थायासै थाब ओंखारनानै फैबाय आरोना नै स्टेन्डआवहाय
सफैनाया बारा गोबाव जायाखै जों दा सफैखादों ओमफ्राय दसे बास नेथ'नोसै दाबो गैया आरोना बासआ जोंनि एसे सिगां थांबायनो गंसे बास मोनबाय दायो जोङो थांगासिनो दं आरोना बासआबो खालि बांद्राय एफा भिहिरद्राय नङा आरो स' थांगोननोसै उन्दुनो ओंखारदोंनो नानिया उन्दुलांथोंसै आरामनो बिराद गरम बोथोरा बुंनांला बिराद गोबाव नेनांबाय आरोना जों 20 मिनिटसो सामथाइबारि मोनफैबायनो भुटान थांग्रा लामाया बेजों थाङो सेरफांगुरि मोनफैबायनो सेरफांगुरि मोनफैबाय आरोना जों खारफिनबाय दसेबो थायासै थाबनो थांगोरसै न'आवहाय जिरायालै मोनखाबायना बेलाय मोनफैखानानै दासो गसाइगाव मोनफैफिनबाय जोंना माने बास स्टेन्डआव गिनांगौ गैया आरोना माने बासआ डाइरेक्ट जोंना मेन बास स्टेन्डआवनो लाखिफैयो नालाय ओमफ्राय जोंना नानिमोनाबो बिराद गियोमोन आरोना सिगां फैनो बासखौ लांथारजानो गिनानै बेखौनो आङो सब बासआनो आरोना सिलिगुरि थांग्राबाबो आलिपुर थांग्राबाबो स' मेन बास स्टेन्डआव हाबाबा मालाबाबो थाङा आरोना लोगोफोर स' मोनफैबाय दायो न'आव थांगोरसै न'आव सफैफिनबाय लोगोफोर ओरैबायदि गरम ना आं दहायनो सफैदों न'आवहाय सफैनाया माने बास स्टेन्डनिफ्रायनो आं नानिजों ओमफ्राय लिसु थफ्लाखौहाय बिथानो हरफादों आरोना बिदाखौ बास स्टेन्डसिम लिंहरनानै ओमफ्राय आयंआ माने बाजारावहाय मोनसे खामानि दं होननानै लेंलांदोंमोन आरोना मोनसे फिसा खामानि दंमोन बेयाव लेंलांदों ओमफ्राय थांब्रबनानै फैबाय आरोना आङो माने बिसोरखौहाय न'आव थिनहरगोन होननानै आं आयं लेंहरदों होननानैहाय थांग्रोनानै फैबाय आरोना आं दासो सफैदों ओमफ्राय जाय आंनि आइखौहाय नायनो लुगैदों माबायदि खबर जाखो होननानै सोंबाय थादोंमोन ना नोंसा आइया माबायदि जाखो होननानैहाय दिनै नुबायना लोगोफोर आइया माने मोजांसिन जादों आंबो मिन्थियाखैमोन दे हारसिं थाबायनो रोंना खोन्थाहराखै आरोना आंनो रावबो फंबायाबो खोन्थाहराखै फन रायलायो सानफ्रामबो ओमफ्राय आंबो सोंनाय जाया आइया थाबायनो रोंदोंना हादोंना हायाखै होननानै ओमफ्राय गावसोरबो खोन्थाहराखै आरोना ओमफ्राय आइजोंबो रायलायो आङो ओमफ्राय होनबाबो आइयाबो खोन्थाहराखै आरोना ओमफ्राय माने बाइकखौ फैयाखै खोमा गोसोआव फैयाखै खोमा आरोना बुहुद मोजांसिन जासिनबाय सिगांनिफ्राय साबसिन जासिनबाय आरो आइया ओमफ्राय माने खिनाय हासुनाय गसंनानै बायहेरायाव खिनो हाबाय ओमफ्राय सिगांबो हारसिं थाबायनो हायियावबो माने ओरै बोबायनानै हमथानानैहाय लानानै थांखायोमोन आरोना बायहेरायावहाय खिहैयोमोन ओमफ्राय मोनाफ्रावनो लाङामोन न'आवनो सियाराव जिरायनानै बाल्थिं होनानै खिहैयोमोन ओमफ्राय दा माने बायहेरायाव खिहैनो हासिनबाय आरोना साबसिन जासिनबाय ओमफ्राय ओरैबायदि दाख्लैनिफ्रायनो फन हरै होनहरगासिनो दंना आंखौ नायफैला नामा होननानैहाय नोंथ' फैखाला आंखौ नायफैखाला होननानै बिदि बुंहरगासिनो आरोना ओमफ्राय आंहाबो टाइमानो सोलाबाना लोगोफोर ओरै नानिनि लोमजानाय ओरै आंनि देहा सुख गैयै माने मा खालामनो आंना उफाय गैया ओमफ्राय दिनै माने नानिया मोजां जानायखाय लोमजानायथ' गैला एसे ओरैनो हाल्कासा दंबावो आरोना बेलाय अबायथ' हथात खरि गानोना बेनि थाखायनो एसे सिङाव दङ आरोना ओमफ्राय बेखौ मुलि जाहोगासिनो दङ मोजां जागोन थाबैनो नानियाबो गोबानायाथ' गैखाला दिनै गोबायासो मैया मोनायाव मुलि जानायनिफ्रायनो बे हमिय'नि मुलि जादोंमोन ना बेजों एसेबो नागाराखै आरोना खाथिला खोमादां बियो मिथिला एसेबो मोजां जायाखै ओमफ्राय न' खाथिनि मुलि जाहोनानैसो मोजां जादों आरोना न' खाथियाव माबा दंना डक्टर दंना सासे बेनिखौ जाहोनानैसो आरोना ओमफ्राय दायो नानिया पारफेक्टलि मोजाङानो जाबाय होनजाबाय आरोना गाबोन मर्निंआव आंनिबा मोजांसिन जाहैसिनगोन दिनैबो मोजाङानो जाबाय आङो लांफाला सानदोंमोन बिदाजों गालांनो ओमफ्राय उन्दै मानसिना बिदायाबो दा बबावबा थांब्रबगोन मागोन ओमफ्राय आरो न'आवबो जोंना भाराथिया दंबाबो माने बेवहाय दंबाबो थायाना बेबो न'आवहाय खामानि मालाय गाव खामानि थायो बेबो थाङो ओमफ्राय न'आव अबावबा थांब्रबनांगौबा गारि गैया दा साइकेलजों बिदाया बोरै लानानै थांनो बिदाथ' टट'आव गुबै गाखोखाया आरोना ओरैबायदि लाजिना टट' गाखोनानै थांनो नांगौबा थाबायनानै थांगोन होनबाबो टट' गाखो आरोना बेबायदि ओमफ्राय उन्दैखौ बबाव गालांनो मानो जागोन साननानै आं लांफादों आरोना ओमफ्राय दायो मोजां थांनानै मोजां सफैबाय नानियाबो मेंनाया मोनबाय खोमा गारियाव एसे उन्दुबोदों ओमफ्राय उन्दुनो ओंखारदों होननानै दसे गोलांदों उन्दुथ'थोंसै ओमफ्राय देहा सुख गैयैखाय लेखाफोरखौबो आं फरायहोथ'वाखै ओमफ्राय दहाय फुङाव ओरैनो दसे नायहोदों आरोना आङो माने एसे मोजां जानायखाय गावनि खुसि गेलेनो ओमफ्राय जोंनाव थांनानैबो गेलेहैनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय टाइमानो हास्लाबासैना जोंबो 1टायाव सहैखादों
सहैबाय ओंखाम जाबाय आङो आइनो बिसना आरि सोलायनानै होबाय बिसना सादर आरिखौहाय माने आबैया बोखारनो हायाखै ओमफ्राय फंबायाबो स्कुल थाङो अबाव थाङो ओरै मानसिना थांनो लुगैयो बल जोहैयो बेबो ओमफ्राय हारसिं बोखारनो हायैखाय आबैया बिसना फोसाबनानै होनांनायखाय थांग्रोनानै दसे जिरायनानै बिसना बोखारनानै होबाय आङो सिफोरखौ बोखारनानै ओमफ्राय दसे थानानै जाबायबो न' एसे सिबस्रांग्रोबाय आङो न'फोरखौ खना खनलानो जाबाय माबाय ओमफ्राय सुस्रांनानै गारबोखाबाय आङो ओमफ्राय दायो आरामसेनो माने सफैबाय आरोना जों ओमफ्राय दहायबो गारियाव सोंहरगासिनो आरोना बिमाया सहैदोंना सहैयाखै होननानै भातगाव मोनबा फन हरदोंमोन खनसे लोगोफोर जों मोजांनो सफैफिनबाय ओमफ्राय नानियाबो मोजाङानो जाबाय आरोना ओमफ्राय आं नोंसिनो देखायखादों लिसु आरोना बे लिसुखौनो लांफै होननानै ओरैबायदि बुंहरगासिनो ना बिमाया लायबाय आं गावखौ नायथावथावनो ओमफ्राय लिसुआबो जा साइस जादोंना बुंनांलानो आंबो थाइथाम लादों जानो जा लोदु आरोना मथा ओमफ्राय बेगरा बारा थेफाद्राय नङा होनबाबो माने मोजां आरोना बिराद गोदै ओमफ्राय गोदैथारना जिनिसा नैबे खर'आवहाय एसे बोरैबा एम्फौ जानो नागिरो आरोना गोथावालाय न'नि जिनिस सेमोनबो मोनजादों थाइनै थाइथाम खिन्थु एसेबां गिदिर जायाखै आरोना सेमोन आरो बारा मोनजायाखैमोनबो देग्लायजोंसो मा होनो थाइगानै थाइदों आरोना सेमोन फार्स्ट थाइदोंमोन नै देग्लाय सेकेन्ड नै बिदि जायो आरोना नैबेयावहाय एसे माबा एम्फौ जानो नागिरो गोदै ना गोखै बानदेन जेबो जानाय नङामोन आरोना ओमफ्राय बिदैबो दङ बिरादनो आं खनसेबो बायनानै जाखायाखै आरोना लिसुखौहाय न'आव दं न'आव मोनजाखागोन होननानैनो बायनानै जायाखै आं ओमफ्राय देक्सआव फैलायबाय जोंहा जेबो जिनिस जानो हाया बेखौबो बिराद मोजां जायो आरोना बेयो ओमफ्राय सामफ्राय हरबाय नाथाय लिसुखौ माबायदि जायो गोथाव गैला नुखै आखाइखौ सोलाबावबाय गैदा जासुला स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो आं बेयावनो फोजोबनोसै ओमफ्रायो माने थाबैनो आं मोजां आपडेट लाबोनो सानगोन बेनोमोन जायफोरा जोंनि आइखौ नायनो माने सोंबाय थादोंमोन मिन्थिनो लुगैदोंमोन स' बिसोरनि थाखाय स्पेसियेलि आङो बे ब्लगखौ लाबोनाय जाबाय स' बिदिब्ला बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगआव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार